Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दंजोबो। दा SSC निफ्राय गोदान लेटेस्ट नोटिफिकेशन बेनो जाबाय रिजाल्ट। दा लोगोफोर रिजाल्टनि बागै बिग आपडेट लाना फैदों बेनो जाबाय SSC, बे जाबाय लोगोफोर CAPF थ' नोंथांमोननि एग्जाम एबा रानिं रिजाल्ट। स' बिनि बागैबो आरो लोगोसे SSC कनस्टेबलआ माब्ला काट अफ फैगोन गोबां नेगासिनो दङ आरो नोंथांमोननि जानो गोनां PST बेनो जाबाय 50,000 भेकेन्सिस नोंथांमोना थाबैनो मोनथारसिगोन। दा जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोननो। दा जों फैबाय अफिसियेल साइट SSC आव आरो 24 मार्चआव दिनै लेटेस्ट आपडेट सफैदों बेनो जाबाय स' नोंथांमोननि SI लेभेलनि बे जाबाय नोंथांमोना क्वालिफाइड जानायफोरनि थाखाय फिजिकेलाव मानोना एग्जाम जाग्रोदोंमोन एन्ड बेनिफ्राय बे नटिसखौ भिउ खालामबा बेबायदि मोनगोन जायनोखि पेपार 1 एग्जाम पास होनानै मेडिकेल एबा नोंथांमोना गुबुन गुबुन नेगासिनो दङ लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जामा जादोंमोन 27 डिसेम्बराव 2022 आव। दा बेयाव गासै 68,000 बारा एग्जाम होदोंमोन आरो लोगोसे क्वालिफाइड जादोंमोन बेयाव माखासे डिटेल्स फैदों एन्ड बेनिफ्राय टटेल 60,000 आवहाय डिसक्वालिफाइड जादोंमोन बेनो जाबाय 20,000 आरो लोगोसे क्वालिफाइड जादोंमोन 15,000 बारा। स' बिनिनो PST आव पास जाबाय पेपार 2 आवहाय एन्ड बेनिफ्राय बेयाव नै माखासे केन्डिडेट्स दङ ST आव दङ 115 स' बेबादि गोबां दङ आरो एन्ड बेनिफ्राय मेल फिमेल दङ स' बेखौ नायना लादो माखासे वेटेलाव दङ। दा नोंथांमोनखौहाय माखासे फिजिकेल टेस्ट लाखांनाय उनावहाय स' नोंथांमोनखौ लागोन मेडिकेल टेस्ट बेनिफ्राय पेपार 2, 3 बेबायदि जालांबाय थायो एन्ड बेनिफ्राय रिजाल्टआ होगासिनो दङ। स' बेखौ नायोब्ला जों हमनो हाबाय SSC कनस्टेबलावबो थाबैनो रिजाल्ट मोनसिगोन आरो नोंथांमोना रानिं खालामनो मोनसिगोन। दा एग्जामनि रिजाल्टआ थाबैनो मोनसिगोन SSC कनस्टेबलावबो जेराव पस्टआ गासै 50,000 बारा जाबाय स' बेखायनो नोंथांमोना चान्सआ मोजां दंसै। दा जायखिजाया नोंथांमोना बे SIनिखौ मोनग्रोबाय। दा बेखौ नायोब्ला SSC निफ्राय गोबां लेटेस्ट अफिसियेल नटिस फैगासिनो दङ। दा बेखौ नायोब्ला SSCआबो नोंथांमोना 31 मार्चनि सिगां रिटेन एग्जामनि रिजाल्टआ मोनगोन बायदि कन्डिसन जाना दङ आरो लोगोसे नोंथांमोना थाबैनो फिजिकेल टेस्टखौ होनो मोननो थांगासिनो दङ। दा जायखिजाया 31 मार्चनि सिगां माबा मोनसे अफिसियेल नटिस फैबावनो हागौ SSCआ आरो लोगोसे काट अफ फैनायनि चान्सेसआ दंसै। स' बेनोमोन लोगोफोर SSC निफ्राय लेटेस्ट नटिफिकेसन 24 मार्चनि।